नों फानग्रा नामा नै नों बेबायदि माल फानग्रा नामा रेशमा नों लाजियासै सिमाङाव फैनो माबा जानानै आसलते भाइरेल गासिबो भाइरेल फेसबुक खुलिबानो व्हाट्सएप खुलिबानो गासिबो माने टटेल भाइरेलनिल' माने नुयो आरोखि मबाइलाव माने आसलते जोंनि बर'नाव मोनसे भाइरेल जानाया मोनसे हुदासो जालांगासिनो नामा माने एसे लाजिनो सोलों नोंसोरबायदि नैबिदि गोरों गोरा मानसिफोरानो जुदि नैबिदि भाइरेल जाना देखायोबा जोंबायदि जग्ल' जथ' इउटुबारफोरखौलाय नोंसोरलाय मा शिक्षा होनो आरो इयुन जोलैखौ मा शिक्षा होगोन नोंथांमोना नै दिनै मिन्थि एक्ट्रिसनिनो नै दिनै रिसमानिनो नै गाबोन सोरबा नैबे आमुक थामुक हेन टेन नै बेफोरजोंनो जोंना माने बर' हारिया माने पुरा माने लासिं सिं जायो आरोखि नैबेदिया माने मानि थाखाय भाइरेल जायो नोंथांमोना एसे साननो सोलों एसे गाज्रि खामानि मावनायनि सिगां माने नोंथांमोना 100 माने 100 बार सानगोर फार्स्ट टाइम Hey guys, welcome to my channel. If you new here, my another vlog. So guys, नोंथांमोना नायबाय थादों प्रकाश बसुमतारी YouTube channel. So guys, नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालाम, लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबावो. So guys, आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामैनि सिगां नोंथांमोना आं फंसे बाथ्रा बुंनो नागिरदों जोंना आदा एल' जुन्थु माने जोंमा आदा होनना बुंबाबो सिनायोबा बेनिबो बांसिन पपुलारसिन माने इउटुबाव माने आदा एल' होनना बुंबा सिनायो आरोखि माने नैबेनि चेनेलखौ नोंथांमोना थांनानै आंनि चेनेलनि डिसक्रिपसनाव होगोन आङो बिथांनि चेनेलखौ नोंथांमोना थांनानै साबस्क्राइब खालाम बिथाङा माने मोनसे जाहोन दं माने आङो साबस्क्राइब खालामनो थिननायनिबो नोंथांमोनखौ माने आरोना माने बिथाङा माने 50K जायाबा माने गावनि न'खौबो माने रं होआनो आरोखि गावनि बिफानो आरोना स' गाइस थांनानै नोंथांमोना अननानै बिथांखौ माने सापर्ट खालामहैदो 50K खालामदो नैबे साननैसोनि भितरावनो आरोना बिथांनि चेनेलखौ सापर्ट खालाम नोंथांमोना स' गाइस आंबो मिथियामोन माने एनिथिं एमजे ब्रादारा बुंनायावसो आङो मिथिदों आरोना बिथाङा माने 50K जायाब्लानो माने न'खौबो माने कालार होहोआ आरोखि नोगोद जाल्ला मिथिबायना स' गाइस अननायनि गेजेरजों बिथांखौबो सापर्ट खालामहैदो आरोखि गावसिना होदो एसे मोनसे भाइरेल फट' ओंखारदों स' गाइस नायदो माबायदि भाइरेल फट' आदा एल'नि खुगाजोंनो इमान लासिं सिं बिदिल'सो भाइरेल ओंखारबाय थायो दानि फेसबुक नायबानो आरो बिदि भाइरेल आरो दानि इउटुब नायबानो आरो बिदि भाइरेल मा होनगोन कारेक्ट एल'दा थार बाथ्रा सोर रेशमा बसुमतारी बेलाय हा रेशमा बसुमतारी नों लाजियासै नों बेबायदि देखायनानै ओरै देखायनानै माबा देखायनानै नोङो फेसबुकआव आपल'ड होनो नों लाजियासै नों मबाइलखौ लाथारनांला रेशमा नों मबाइलखौ लाथारनांला आंनो रागा जोंबाय हदाय गाज्रिल'सो आपल'ड होबाय थायो एकदम थार बाथ्रा नायथावै जाथावै बुस्थुफोरखौल' देखायबाय थायो ओंखायनोथ' रागा जोंदों जोंना आदा एल'आ बिदि मालाबाबो देखायनाङा गावनो मोजां दख'ना गाननानैबो मोजां पस्ट होनोबो रोङा बिदिल'सै नों फानग्रा नामा नै नों बेबायदि माल फानग्रा नामा रेशमा नों लाजियासै बेफोरबायदि भाइरेलखौ बन्द' खालामनोबा खालाम आरो नों मबाइल लाथारनांला नोंखौ गामियाव हमनानै नोंखौ मिटिं फजोगोन आं मा फज'आ नोंखौलाय नों जाबाय दिमाकुसिनि आं नोंखौ सिनायदों नों इसां लासिं सिं नोङो गाज्रि फट' आपल'ड होदों नोंखौ सोर फोरोंनाय देलाय नोंखौ सोर फोरोंनाय हा सोर फोरोंनाय नोङो दानि उन्दै गथ'फोरखौ नोङो सेफ बदनाम खालामजोब्बाय नोङो जोंनि बड'लेण्डखौ सेफ बदनाम खालामजोब्बाय नोंनो सालाया नोंनो दानि उन्दै गथ'फोरखौ फोरोंजोब्बाय नोङो फोरोङाखैब्ला सोरसो फोरोंदों नोंसो मानो बिदि गाज्रि फट' आपल'ड होनांगौ नों मबाइलखौ लाथारनांला आं रागा जोंदों आं बेफोरबायदि गाज्रिखौ मोजां मोना सोरबा दख'ना गाननाय सोरबा लंपेन्ट गाननाय बिसोर मोजां
ओरैबायदि नुजानाय लासिं गाज्रि नुजानाय आपल'ड होयो आं बेफोरखौ मोजां मोना आं रागा जोङो मिथिदों रेशमा बसुमतारी आं नोंखौ अननानै बुंदों आं रागा जोंबाय इमान लासिं फट' होयो आपल'ड होयो गाज्रि फट' भिडिअ आपल'ड होयो रेशमा नों मबाइलखौ लास्लाबनांला नों मबाइलखौनो गारदो देख्रेबदो नों मबाइलखौनो देख्रेबदो नोङो दिनैनिफ्राय मबाइलखौ लानांला आरो नोङो फेसबुकखौ बन्द खालामदो नोंनि इउटुबखौ बन्द खालामदो आं दिनैनिफ्राय बुंखाबाय नोंखौ दिनैनिफ्राय रागा जोंबाय इमान लासिं नों बर' सिख्ला जानानै नोङो लासिं फट' आपल'ड होयो लाजिया नामा नोंखौलाय सोर फोरोंनाय नोङो दिनैनिफ्राय फेसबुक खुलिनांला आरो इउटुब खुलिनांला नोङो मबाइलखौनो देख्रेबदो नोङो दिनैनिफ्राय नोङो मबाइलखौ देख्रेबदो आं बुंखाबाय दे नोङो दिनैनिफ्राय मबाइलखौ लास्लाबनांला बन्द खालामदो रेशमा नोङो बेबायदि गाज्रि आपल'ड होनानै नोंलाय मा मोनजाखो दालाय हा नोङो बेबायदि गाज्रि आपल'ड होनानै नोङो मा मोनखो